Nagro ira tamni bagai fai. Dini जों बेलायखौनो खागसाङो जों हाकसान माने फायजाबरनियो जुलाइबारिनि गायसा कमिउनिटि हल दिनै नाहार मुंखा दिनै बुबाग्रानि थानसाना नाहारै बुबाग्रानि बने साक्थार मुंबाय बुरै रंनि कमिटि सोला रंनि कमिटि सारा त्रिपुरा रायजोआव खाजागै दङ पलिटिकल डिस्ट्रिक्ट वाइज खाजागै दङ जों बारजामा सिस्टेम बा बे दिनै त्रिपुरा मथानि नाहारमं नाय सामुंबुतां no रागरनानै बगै जों कमिटि खालायनो फायजा ब्लक बाय डिस्ट्रिक्ट दे बुथ प्राइमारि अमायके खालायनो होनै जों फायनाय जों बेलायखौनो सक्सेस अरनि आंखौ निजत दिनै दाखो बुखर आं बेलायखौनो हामबाय मारो बर'जोंनो सुबा मानि बागै जों दिनै कमिटि खालायमाखा जों एनाउन्स खालायखा जों अमायकेनो सारा त्रिपुरा रायजोआव ज' जागायाव दिनै बर' बागजागै दङ 10 तारिखनि बिसिङाव जों कमिटि खालायमानि आबो जों बुबाग्रानि थानि जों याफारि रुनाय अमायक्लायनो जों नाहारि आरो खायमानि बेलायखौनो हामबाय बेलायखौनो सक्सेस जोंखा Tai nang bubu jaga tini komite song jaka. आंनि टीम लिडार आंनि नेतृत्व खालायजाक माने हाकेनो करबो जुलाइबारियाव देखायसानो साब्रम मनु देखायसाखे रायमाबेलि जों चारटा खालायो जों बाजार जागमानि एलाकायाव हाइकेनो कमिटि खाजागै दङ बुबाग्रानि दागे मुंबाय ब्लक कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि बुसकानि बांगै जोंनि चौबाटेबो गभर्नमेन्ट बांगै दासाव थांसांनां बांगै दिनै जों खाका आरो जुलाइबारि कमिटि हल हाइकेनो दी ग्रामथानि जिनि लगेबो फायो एनडिसि साहेब बै बुरै बदलनि टीवाइएफ नि कैसा अबजार्भार टीम बरजों जों मिलायना दिनाव कमिटि खालायका दिनै कमिटि खामानि दिसुते दिनै कुनो काया kaham kena haike कमिटि खालायका आबुनि बागे बेलाय बेलायके पारानि एलाकानि तेदुना बेलायके खाकसां माजों आबुनि बागे न जिनि बुबागा न अबा हाइकेनो खाकसां मा खालामबाय माजों